जोनोम जायगा बिथांनि गोसोखांथि थुलुंगाफुरि बेबो दतमायावनो दङ। बे हिसाबै बे जथुम्माखौ ओंथिगोनां आरो मेहेरगोनां खालामनो थाखाय बेवहाय बायदिसिना हाबाफारिजों जथुम्मानि लाहार-फाहार खालामनायखौ नुनो मोनदों। दिन्थिफुंसालिनिफ्राय लानानै देग्लाय आरो बिगियान मेलाबो नुनो मोनदों। लासै लासै गुबुन गुबुन आफादनि जथुम्माफोरावबो नुनो मोनदों। दा दिन्थिफुंसालिफोराव ट्रेड फेयारफोरा जोबलांनानै बिगियान मेला जायगा लानो हमदों। थांनाय आसाम साहित्य सभानि जथुम्मायावबो पाठशालायाव दिन्थिफुंसालियाव ट्रेड फेयार गैयामोन, बिगियान फेयार बा साइन्स फेयार दंमोन। जोंनि सोलोंसा बा फरायसाफोर लिरगिरिफोर समाजनि सानसुमै बिथांमोननो मोनसे खला होनो हानाय बायदि गोदान मोनसे आयदा बाहाय खुलिदों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर होदों जे देग्लायनिफ्राय साइन्स फेयार एबा बिगियान मेला खालामनायनि जे थांखि लादों। जथुम्माया मोजां मोजां जालांथों। बोथोरा जोंखौ एसे दिगदार होदों मैयानिफ्राय लानानै आसा खालामो बोथोराबो मोजां जोंखौ बे जथुम्माखौ जाफुंनायाव मदद खालामगोन। आं बिदिखौनो मिजिंथिनानै बयनिबो मदद हांख्रायनानै आंनि बुंनायखौ आं लायो फोजोबबाय आरो बिथांमोनखौ बेखेवनायनि हाबाफारिखौ आं आखायाव लाबाय।